दिनै 10 फेब्रुवारि 24 बड'लेण्ड सान बिटिसि सरकारनि बानजायनायाव फालिदों बिटिसि गोरोबथा सान। थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बिएलटिजों हादरसा आरो मिरु सरकारनि गेजेराव गोरोबथा जादोंमोन आरो बिटिसि दाफुंजादोंमोन। बिटिसि सरकारनि बानजायनायाव खुंफुंदों बड'लेण्ड सान। बिटिसि नाङै गाजा गोमजायै फालिदों बिटिसि गोरोबथा सान। उदालगुरि जिल्लानि नोलोबारि गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों 24थि बिटिसि गोरोबथा सान। फुंबिलि समाव माहारियारि फिरफिला बिरहोयो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिखन दैमारि बिथाङा। बेनि उनावनो बड'लेण्ड सोमावसारगिरि मुंख्लं हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो सिबिनाय बावो आरो गुबुन मुंख्लंफोरनोबो सिबिनाय बावो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिखन दैमारि बिथाङा। नंगौ 24थि जि बिटिसि एकर्ड सान फालिनाय बेखौ जों उदालगुरियावहाय जोङो गाजा गोमजायै खुंनो थाखाय जों फारिलाइ लादों आरो इतिमध्ये जोंहा बड'फाखौ जों इतिमध्ये बिबार बावखांबाय। बेनिफ्राय बिटिसि आन्दलनावहाय जाय बर' फिसाफ्रा गावनि जिबनखौ बावदोंमोन, गावनि जिउ बावदोंमोन, बिथांमोननोबो जों फुल बावबाय। बेनि उनाव थामथि प्रग्राम हिसाबै जों नेसनेल फ्लेग बेखौ बिरहोबाय। बेजों लोगोसे जोङो गोबां गेलेनाय हाबाफारिबो लादों। मेथाइ खननाय मोसानाय फारिलाइबो दं। बेनि उनाव जोंहा मोनसे जथुम्माबो जागोन। मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा क'क्राझाराव जिहेतु गाहाय आलासि थागोन, बेखौबो जों बाहायनाय खिथिनायनि मोनसे बेब'स्था खालामदों, बेखौबो जों नुगोन बाहाय। आरो बेजों लोगोसे जोङो थांनाय बिटिसि बिसायख'थि सिगाङावहाय जों मोनबा गेरेन्टि होदोंमोन। बे मोनबा गेरेन्टिखौ जोङो दिनै बे गोथार साननि जुगेदि जोङो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बेब'स्थाखौबो जों खालामदों।